बिथांमोननि बे सल'खौ बे खोथानायखौ जों 2014आव नुबोदों 2019आव नुबोदों बे खननैयावबो बिपिएफखौ जोख्लायनानै इउपिपिएलखौ जोख्लायनानै गायथेनानै नब कुमार सरने खननै देरहालांदों। তেখেতসকলে কৈছিল 2014-2019 যে বিপিএফ জিকিব ইউপিপিএল দুইটাও টিকি গেছে নব কুমার সরনে কিন্তু দিল্লীত বহিছে। जोङो दिनैनि बे मोजांथार आरो गोथार इसोरनि थिखानाय सानाव आजोरै हुब आरो पबित्र दिनत ঈশ্বরের ইচ্ছা মতে আমি প্ৰথমখন আমাৰ এই জমদুৱাৰ ব্লকৰ সাব কমিটিটো উদ্ঘাটন কৰিবলৈ পাইছোঁ। ইয়াৰ কাৰণে খুব আনন্দ আৰু খুশি। ৰাইজসকলে ইয়াত দলে বলে আহি পেলাই আমাক যোগদান দিছে। আমি আশা কৰোঁ যে এইবাৰ কংগ্ৰেছৰ লেহেৰটো আহি আছে। जोंनि गेजेरावहाय कंग्रेसनि दोहौआनो फैदों। जों जेरावखि थाङा आदिबासिनि गेजेरावनो थां, बर'फोरनि गेजेरावनो थां आरो माइनरिटि मुस्लिमफोरनि गेजेरावनो थां, राभा गासैबो कमिउनिटिफ्रानो बयबो गोदोनिफ्रायनो कंग्रेस दङमोन। कंग्रेसानो मोजां। कंग्रेस गैयै समावसो बिपिएफ इउपिपिएल जों होथ'नाय जादों। दा कंग्रेस फैनायखाय कंग्रेस आहार पाছত আমি আৰু কোনো বেলেগ বিকল্প নাই। একে দলে বলে হাতৰ ছবি দিব বুলি সকলো আমাক প্ৰতিশ্ৰুতি দিছে আৰু আশা দিছে। এই মতে আমি খুব খুশি। आं बे बेलायाव बिराद गोजोननाय मोनदों। ना गले गले बेखौ होनदों बिपिएफआबो जों देरहागोन होनदों, इउपिपिएलआबो जों देरहागोन होनदों आरो बिथांमोननि बे सल'खौ बे खोथानायखौ जों 2014आव नुबोदों 2019आव नुबोदों। बे खननैयावबो बिपिएफखौ जोख्लायनानै इउपिपिएलखौ जोख्लायनानै गायथेनानै नब कुमार सरने खननै देरहालांदों। बिथांमोननि नंखाय रायजो राजानि गेजेराव फोलानायखौथ' रायजो राजाबो मिथिबाय। दा बेखायनो रायजो राजाया मूर्ख नङा, रायजসকলে मूर्ख নহয়। তেখেতসকলে কৈছিল 2014-2019 যে বিপিএফ জিকিব ইউপিপিএল দুইটাও জিকি গেছে নব কুমার সরনে কিন্তু দিল্লীত বহিছে। সেইবিলাক একেবাৰে হিষ্ট্ৰী। সেইবিলাক কথা যে ৰাইজসকলে বুৰ্বক নহয় বিপিএফৰ কথা মানিবলৈ, ইউপিপিএলৰ কথা মানিবলৈ। গতিকে এইটো একেবাৰে মিছলীয়া কথা বুলি চবেই গম পায়। আৰু আমাৰ মাজত ইস্যু বিৰাট বঢ়িয়া ইস্যু আছে যে ৰাহুল গান্ধীয়ে ফাৰ্ষ্ট গেৰেণ্টি দিছে। ফাৰ্ষ্ট গেৰেণ্টি 5 न्याय। फार्स्ट गेरेन्टिया जाहैबाय बिराद मोजां बियो न्याय। बेनो जाहैबाय जोंनि साफ्रोमबो लाइमोनफ्रा, सेंग्रा सिख्लाफ्रा, लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बोसोराव 1 लाख मोनगोन। थारमाने मासाव 8,000 फैसा मोनगोन। बिनि उनावहाय साफ्रोमबो महिला न'खरनि गार्जेनफ्रा बोसोराव 1 लाख मोनगोन। थारमाने मासाव 8,000 मोनगोन। बिनि उनावहाय साफ्रोमबो दरिद्र बिपिएल गोनां कार्ड गोनांफ्रा बिथांमोनहा MGNरेगानि नामावहाय सानसेयावनो 400 थाखा मोनगोन। थारमाने मासाव 12,000 मोनगोन। दानिया मोनफ्रोमबो न'खराव दरिद्र फेमिलिया मासावहाय 20,500 थाखा मोनगोन। थारमाने सासे फर्थ ग्रेड साख्रि मावनायजों समान जागोन। आरो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सानफ्रोमबो बिमा बिफानाव बाइकनि थाव मबाइलनि फैसा बिनांनाय नंला बिथांमोना, खारन बोसोराव 1 लाख मोनखागोन। बिनि उनावहाय साफ्रोमबो आबादारिफ्रा যিসকল খেতিয়কসকলে তেখেতসকলৰ কাৰণে সুবিধা যে सोरबाया ट्रेक्टर बायनायाव लन लादोंबा, आबाद हासार बायनाय, दाउ फिसिनाय, बोरमा फिसिनायाव लन लादोंबा बेंनो होफिननो हायाखै, बेखौ एखे माफ होनाय जागोन। आरो बेनि उनावहाय जोंनि बे ओनसोलावहाय ST जानो लुबैनाय, SC जानो लुबैनाय, बायदि बायदि जानो लुबैनायनि जेंनाया जोबसिगोन। खारन राहुल गान्धीया होनबाय मोनफ्रोमबो कास्ट कमिउनिटिनो गाबागाव जास्टिस आरो न्याय बिसारखौ होनाय जासिगोन। दा बे मोनबा गेरेन्टिया जाहैबाय राहुल गान्धीनि गेरेन्टिया, कंग्रेसनि गेरेन्टिया। एबाराव रायजो राजाखौ एट्राक्ट खालामदों दे बिजेपिया मिसलिया सरकार, बिथांमोनहा भारतनि धोनखौहाय बै फुजिफुथिफोरनि आखायाव होजोबबाय। नोङो बलिउडनि जेसेबां गेदेर गेदेर इन्डास्ट्रि बिजनेसमेनफोर बिथांमोना GSTबो होनाङा, टेक्सबो होनाङा, जेबो होनाङा। मैया दाखालिसो मिथिनाय मथे जोंहा एखे माबानि बलिउडनि किं स्टार शाहरुख खाननि फिसाजोआ 12,000 कौटिनि माबा मोनसे आबादारि फोथार बायदोंमोन जाहैदों। बिथाङा 18-19 बोसोरल' आरो बिथांनो मा सार्टिफिकेट होदों? आबादारिनि सार्टिफिकेट जाहैदों। 18-19 বছৰৰ ছোৱালীক বোলে খেতিয়কৰ বোলে চাকৰি কিবা এটা স্বীকৃতি দিছে, সাৰ্টিফিকেট দিছে। গতিকে তেখেতৰ কোনো টেক্স দিব নালাগে। এতিয়া ডাঙৰ মানুহৰ কাৰণে এই বিজেপি চৰকাৰৰ আমলৰ কোনো টেক্স দিব নালাগে। গৰীব দৰিদ্ৰসকলেহে টেক্স দিব লাগে। আমি লবণ কিনিলে, চিনি কিনিলে, দালি কিনিলে, তেল কিনিলে আমাৰ ওপৰত টেক্সৰ ওপৰত টেক্স চাপি দিছে এই চৰকাৰ, বিজেপিৰ মামা মিছলিয়াৰ চৰকাৰ, প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া চৰকাৰ। গৰীব দৰিদ্ৰৰ এগেইনষ্ট তেখেতসকলে গৰীব দৰিদ্ৰৰ ওপৰত বোজা জাপি দিছে। সেই গতিকে এইবাৰ 2024 বিধানসভাৰ ৰাইজসকলে দলে বলে আপাৰ আসামত লৈ পেলাই আমাৰ লোৱাৰ আসাম কিনি চবে হাতৰ ছবিত কংগ্ৰেছত ভোট দি জয়যুক্ত কৰিব।